खुलुमबाय लोगोफोर आं दा दंफैयो रतनपुरनि रतनपुर बाथाबारि होननाय गामियाव देबसिनो आं दिनैसो नुफेरदो देबसिनि माबा बियो आबाद देबसिनि आबाद थिलि बिनिफ्राय थाव बानायो बे माबानि समायना समायना गुफुर गुफुर बारो देबसिनो सोना खोब बोरियारनि बिनि बेसेना बेसेबांसो जायो हा 7,000 कुन्टेलाव बेयो कुन्टेलाव बिथाङा बिगोमा बेगरा माबायदि जायो देबसि होनना बुङो कुन्टेलाव बेखौ फानो बिथाङा 7,000 करि आरो आबादा बिराद मोजां जादों नै उदालगुरि जायगानि रतनपुर बाथाबारि होननाय गामियाव आरो बेजोंनो लोगोसे नै बिथाङा थाइबेंबो खालामबाय थादो थाइबेंआ जागासिनो दङ ओमफ्राय लाव गोदै जोगोनारबो खालामदो बारि बागानखौ आबाद थिलिखौ नायनानै मोजां नांखायो मा समाव गायो दे खिन्थालाय आदा बेखौ आबादखौ आसिनावबा कातियावबा मोजां जायो आरो कातियाव गायो हानि एवनायाबो मोजां जानांगोन नङा होमबा गुन्दै जानांगौ ट्रेक्टरजों एवनानै गुन्दै खालामनांगौ सामथामसो होनांगौ हासारफोर होनांगौ नङा होमबा आरो बैथिं मा गायदों बिथिंबो लावनो दङ बेलेगनि लावबो दङ बिथिंबो दङ लावा फैलाव मोजां नुखायो आबाद थिलिखौ बिथिंबो दिपसि नै नायबाबो नायख'नो हाया बिथिंबो दिपसि बेसेबांसो जागोन बेयो आदा बे 4 बिगा बे 4 बिगा टटेल बे 20 बिगासो जागोन आरो ना नै फैलाव आबाद दिपसिनि आबाद थिलि दिनैसो नुफेरदों आं बे बेसरबो नङा बेसर टाइपनि आरोना बियो समायना रमायना सोरबाफोर फिल्म शुटिं खालामग्राफोरा बेयाव फैजागोन आरो नै दा बिराद मोजां बारगासिनो दङ मा समाव फुनाय जाहैगोन बेखौ फागुन लास्टआव जाहैगोन बे माबाया बिथाङा नै आबाद बिगोमाया बिथाङानो बे बिथाङा नै आबाद खालामग्रा नगेन बर' बिथांनि नामा बिथाङाबो नोंथांनिया मा नाम मोनलायो माधव बर' नै बिथांमोना सानैबो जों दा बर'फोरा बिराद बादुला जालांबाय दा बिथांमोना खिन्थु बोराय दब बैसोआवबाबो बिराद खेथियाव आग्रह बिराद एक्सपिरियेन्स गोनां मानसि बुंनायसै बे दिपसि आबादखौ नोंथांमोना 20 बिगासो गायदों आरो ने ओमफ्राय मनाव कुन्टेलाव बेसेबांसो मोनो 8,000 7,000 मोनो कुन्टेलाव 7,000 मोनो बिथांमोना बेसेबांसो फैगोन बेयाव 30 कुन्टेलसो फैगोन 30 कुन्टेल फैगोन ओमफ्राय बेसेना जाहैबाय बिसोर फानगोना 7,000 करि होमबा मोनसाबगोन बिथांमोना नै बे देमसि फोथार बर'फोरा बादुला जालांबाय बेफोरखौ खेथि खालामनो आगोलाव खेथि खालामनानै खेथिदिनो सोनारोमोन बर'फोरा फैलाव देमसि फोथार आबाद थिलि दा जोङो माबायाव थांलायनोसै जोगोनार खेथि खालामदो बिथांमोना जोगोनार खेथिखौ आं नोंथां फारि खेथि लांनो जोगोनार आबादाव फैलायबाय नै बिखाल नायबाबो नायख'नो हाया जोगोनार आबादनि फोथार बियो बेसे बिगासो जागोन बियो 10 बिगा दोङो बेयाव 6 बिगा आरो 10 बिगा 15 बिगा दङ दिपसि आबाद लाव गोदै नायबाबो नायख'नो हाया फैबा एसे गोसोखौ गाहाम नांलायो बेयो नै थाइसुमै थाइबें होननानै बुङो जोंनि लकेल भाषायाव उदालगुरि सानजारिफोराव थाइसुमै बिखाल गायखादों नायबाबो नायख'नो हाया नै बिथांमोना जोगोनार लाव गोदै आबाद खालामदो बिथांमोना बैसोआ एसे थांबाय थेवब्लाबो बिथांमोना मस्ट एक्सपिरियेन्स गोनां खेथियक बुंनायसै नोंथांमोना माब्लानिफ्राय बे खेथि खालामदोंमोन 5 बोसोर जाबाय 5 बोसोर जाबाय बे खेथिखौ खालामनाया बिथांनि मुङा नगेन बर' उदालगुरि टंला रतनपुर बाथाबारि गामिनि बिथाङा सानसे समाव
थालिर आथियानि फिथाइजों हरलिक्स बानायोमोन किन्तु बे हरलिक्स बानायनायाव थालिरनि आथियानि हरलिक्स बानायनायाव र' मेटेरियेल जिथुनिखि थालिर आथियानि गोथां फिथाइ बेखौ मोननो थांला खम जालांबाय ओंखायनो बे हरलिक्स बनायनाय बे थालिर आथियाजों हरलिक्स बनायनायखौ दोनथ'ना बिथांमोना दिपसि खेथि आरो ओमफ्राय बे लाव गोदै बनायनायाव दोनथ'नानै दा लाव गोदै बानायनायखौ माबाबाय आरो दा बेसेसो फैगोन बेयाव मथा मथि 5 लाखसो फैगोन खमैयावनो 5 लाख फैगोननो बिथांमोना नै आरो केलकाता मोजांनि खौरां बिथांमोना केलकातायाव लासो साप्लाय खालामो लकेल मार्केटावबो फाननानैबो बिनिफ्राय केलकाता लासे बिथांमोना दैथायहरो केलकातायावबो हरोनो बिथांमोना आरो मोनसे बे नगेन बर' होननाया बिथाङा सानसे समाव मोनसे थालिर आथियानि जिथुनिखि जों जायो खारि बे थालिर आथियानि खारि बनायनानै दिल्ली मुम्बाइफोरावबो हरोमोननो बुंनायसै नोंथाङा आं तारमाने बे माबालागि हरदोंमोन दिल्ली टेट फेयाराव लांदोंमोन टेट फेयार बेयाव लांदोंमोन बेनिफ्राय बै होनबा बुस्थु बायनि माबा सर्ट जाबायना बेनिखाय बाय दोनथ'बाय आरो बुस्थुआ बियो बिथाङालायनो सानसे समाव बे जोङो जिथुनिखि जाग्रा खारि थालिरजों बानायनाय थालिर आथियानि जिथुनिखि जाग्रा खारि बे खारि बनायनानै दिल्ली मुम्बाइफोरावबो फानहैयोमोन बिराद एक्सपिरियेन्स गोनां मानसि सोरबाफोर बे लाव आबादनि सोमोन्दै दिपसि आबादनि सोमोन्दै सोरबाफोर माबाफोर एक्सपिरियेन्स लानो दङब्ला बिथाङा गावगायनायाव फैनानै एक्सपिरियेन्स आरो बिनि आइडियाखौ लानो हागोन बिथाङा मोजां फोरोंनो हरगोन थांबाय जिगाबखौ फेनलाजोबना होबाय दा बोरिया नांदो नै सोरबाफोर शुटिंफोर खालामोबा फैजागोन ओइ जोगोनार बारनाय समाव समायना सना गाबनि बार बेबो जोगोनार आबादथिलि मोखां जालाय दे आदा बुंनायसै नोंथाङा मा समनिफ्राय बे आबादखौ मावजेनदोंमोन जोगोनारफ्रा बियो मावनाया बोसोरबासो जाबाय बिथाङा बे आबादखौ मावनाया बिथांनि नामा मा नगेन बर' बिथाङा बिगोमा बिथांमोना बे बेसेबांसो फैगोन बेखिनि माबायाव मथा मथि 30 कुइन्टेलसो फैगोन 20 कुइन्टेल 30 कुइन्टेलसो फैगोन बिथांमोना 30 कुइन्टेल आखा खालामदो आरो जागोन खारन बिसोरमोना एक्सपिरियेन्स गोनांखा बोसोरै खालामो 5 बोसोर जाबायनो खालामनाया दा मा समाव मोनहैगोन बे फिथाइखौ फागुननि लास्टआव फाननो मोननाय जाहैगोन आरो ना बेखौ दे खुलुमबाय नोंथांमोना सोरबाफोर बे लाव आबादनि सोमोन्दै माबाफोर सोलोंनो गोनां दङबा बिथांनियाव फैनानै नगेन बर' टंला रतनपुर बिथांनियाव फैनानै मोजां एक्सपिरियेन्स आरो आइडिया लाफैनो हागोन बिथाङा मोजां फोरोंगोन माबायदि आबादखौ मावनांगौ बे जोगोनार आबादखौ मोजां फोरोंनो हागोन बियो जोंनि बर'फ्रा बेफोर आबादाव बहुद खम मावो बादुला जालांजोब्बाय दा मुस्लिमफोरजों फेर फाथिनो हानाय समान बिसोरबायदि रोंगौथि गोनां बिथाङा बुंदो जे सोरबाफोर लाव आबादनि बिखय बा देपसि आबादनि बिखय माबाफोर सोलोंनो दङब्ला बिथाङा मोजां फोरोंनो हरगोन नै माबा फैदो मोसौआ जाखायनो दे होमबा खुलुमनाय थाबाय नङा होमबा दे आरो इसोरा नोंसोरखौ अराय गोग्गो देहा हरबाय थाथों जाहाथे नोंसोरो मोजां आबाद मावनानै मानसिफोरखौ मोजाङै फिथाइ होनानै बेबायदिनो आबाद खालामनानै मोजाङै आबाद खालामनायजों लोगोसे मानसिफोरखौ फाननानै जाहोबाय थानो हाथों नङा होमबा आरो बिसोरो टटेलि अर्गेनिक खालामो बिथांमोना बारा दावाइ लेवा लेवि माबा पयजनफोरखौ बांद्राय होआ बिथांमोना खोब अर्गेनिक प्रसेसआव खालामनो नाजायो जिबिक आबादजों मावो बिथांमोना बेयाव हासारफोरा बेबायदि इउरियाफोरखौ बहुद खम बाहायो बिथांमोना बे बयलार खि आरो ओमफ्राय मोसौ खि बोरमा खि होनानै बेबायदि खालामदों आरो मुस्लिमफोरनिया जानो हाया बिसोरो खोब बिराद हेभि पयजन होनानै आबादखौ खालामो नङा होमबा आदामोन ओंखायनो बिसोरो मोजां माबादि खालामो
मोजां नांबाय खुलुमबाय नङा होमबा दे